गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 163थि गोथार जोनोम सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांबाय। दिनै 9 एप्रिल खालि गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फालिनाय जादों। दिनै गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै बानायनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखाखौबो बेखेवनाय जायो। हाबाफारि बायदियै गोथार फुंबिलि समाव जयग आहुति होखांनायनि उनाव गोदानै बानायजानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखाखौ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 163थि गोथार जोनोम सान फालिनायनि लोब्बायै मोनसे गेवलां मेल खुंफुंनाय जायो। गेवलां मेलनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ होलांनाय बिहोमा आरो बिथांनि सानथौ आरो आदर्शफोरखौ फोथांनानै लाखिनायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। दिनैनि बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 163थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैनानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो गावनि बिबुंथि लाखिनाय समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' हारिनि समाज फोसाबनाय आरो बिथांनि बिहोमा होलांनायखौ रायखांनानै इयुन समावबो बिथांनि सानस्रि आरो सान्थौफोरखौ फालिनो आरो फोथांनानै लाखिनो खावलायनायजों लोगोसे बाङाइ समनि गेजेरावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ जारिमिननि सायाव मोनसे डकुमेन्टारि सावथुन दिहुननायनि थागथियारि खालामनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बिबानगिरिफोरखौ खावलायो। दिनैनि बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय थुनलाइगिरि सुरत नार्जारी मोनहाबो बाहागो लायो। बे अक्ट'आव 18 एप्रिल 2022 मायथाइ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवलांबाय। जोंहा बिटिसिनि मानगोनां CEM प्रमद सार बिथाङानो बेखेवबाय। जोबोरै मोनसे मोजां हाबाफारि आरो जोबोरै देरगाथाव, जोबोरै रंजाथाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेवनि मुसुखा थानाया जों बयनिबो थाखाय मोनसे मोजां हाबाफारि बियो। बेयाव स्कलार्सफोर फैगोन, रिसार्च खालामगोन गुरुदेवनि सोमोन्दै आरो गुरुदेवनि जि फिल'सफि बे बुहुमाव गोसारनो बारा सम नांनाय नङा आरो गुरुदेवनि फिल'सफिया जेब्लासिम जोंनि गेजेराव थागोन अब्लासिम जोंहा बयहाबो मुलाम्फा जागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौल' फोसावाखैमोन। बिनि जि लिडारशिप स्टाइल बियो रावजोंबो रुजुजायै इउनिक आरो बिथांनि बे स्टाइलखौनो दानि लिडारफोर लानांगौ आरोखि जे मोनसेल' बिथिङाव नङा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनांगौ आरो आसामनि बेंगलनि 2000सो सुबुङा बेयाव जमा जाफैदों। गोबां खस्थ' खालामनानै रायजोफ्रा फैदों। नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आङो रायजोफोरखौ साबायखर बावगोन। दिनै जोङो रायजोफोरखौ मोजाङै निस्सय जाहोनो हायाखै, निस्सय माखासे फेसिलिटि जों होनो हायाखै, गोबां खस्थ' मोनदों। दिनै बे मेलाव जोंहा आसामनि मानगोनां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बे साराबो फैदों आरो आसाम एसेमब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि साराबो फैदों आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथाङाबो फैदों। डक्टर सुरत नार्जारी सार बिथाङा फैदों आरो बड' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङाबो फैदों। स' गोबां दैदेनगिरिफ्रा बेयाव फैदों। MLA, MP, EM, MCLA बिथांमोना फैदों आरो दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ गोसो होदों जे गोबां दैदेनगिरिफ्रानो बुंथिगिरिफ्रानो दिनैनि गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों आध्यात्मिक गियाननि गोनांथिनि बाथ्राखौ बुंदों। बिथांमोनहा बुंदों जे जेब्लासिम समाजाव आध्यात्मिक गियान गैया, थाया बा स्पिरिचुवेल डेभेलपमेन्ट जाया अब्लासिम जोंनि समाजाव जौगानाय फैया। बे बाथ्राखौ बिसोर बुंदों। दा स्पिरिचुवेल गियानखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनि जि फिल'सफि, बाथौ धोरोमनि फिल'सफि, ब्रह्म धोरोमनि फिल'सफि, गुबुन गुबुन धोरोमनि फिल'सफिनि गेजेरजों जों स्पिरिचुवेलिटिखौ जों मोननो हायो आरो बे स्पिरिचुवेलिटि थायोब्ला जोंनि समाजाव जौगानाया फैयो आरो बिथांमोनहा दि दिनै गोबां बुंथिगिरिफ्रा बे स्पिरिचुवेलिटिनि बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव गुवारै गोरलैयै बेखेवनानै होदों, फोरमायनानै होदों। बियो निस्सय रायजोफोरनि गोसोखौ मोनसे थुलुंगाखांथाव जाहोदों आं सानो।
मोजां मोनलायनाय, मदद होलायनाय, सिबिलायनाय दिनै बिथांमोननि बे बुंथिगिरिनि मेसेजजों साफ्रोमबो रायजोफ्रा थुलुंगाखांगोन होननानै आं मिजिंथिदों। औ आं सिगाङावनो बुंदों जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि फिल'सफि बियो धोरोमावल' कनफाइन जानानै थायाखै। रांखान्थि, राजखान्थि, थुनलाइ, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा खामानि मावलांदों आरो बेबायदिनो जोंनि लिडारफ्रा खामानि मावनांगौ। जाय जेखि धोरोमनि मानसि जाया मानो, जाय जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो, जे राजखान्थि हान्जानि मुलाम्फानि थाखायल' साना लाब्लानो जोंनि सुबुं समाजनि मोजांनि थाखाय जाहाथे सानो, बेखौनो आं खावलायदों। ब्रह्म ट्रास्टआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेबनि मुसुखा गायसननांगौनि खामानिखौ मावजेनदोंमोन आरो बेयाव जोङो मदद मोनदों इउनिभारसिटिनिफ्राय। जोंनि बै समाव रेजिस्ट्रार हिसाबै दंमोन डक्टर प्रहलाद बसुमतारी आरो प्रफेसर लाइस्राम नारदु सिंहआ भाइस चेन्सेलर हिसाबै दंखायोमोन। ज' बिथांमोनहा जोंनो मोनसे हा एलटमेन्ट होदों आरो बेनो जोंनि जागायनाय। बेनिफ्राय जोंनि थांखिया जे मोनफ्रोमबो इउनिभारसिटियाव जोङो गुरुदेबनि जोनोम सानखौ जों खुंगोन, जों नाजागोन आरो लोगोसे गुरुदेबनि जे मुसुखा बेखौबो जों गायसननो नाजागोन आरो गुरुदेबनि मुसुखाखौ जों गायसननो हायोब्ला निस्सय दिनैनि मेलनि गेजेरजों लिडारफ्रा बुंलांबाय स्पिरिचुवेलिटिनि बाथ्रा। बे स्पिरिचुवेलिटिनि जि गोनांथि बेखौ रायजोफ्रा मिथिगोन, बेखौ आङो मिजिंथियो आरो थारैनो जोंनि गेजेराव स्पिरिचुवेलिटिया आध्यात्मिक गियाना जोबोरै गोनां। बेहाय जों बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर बुब्लि बियो, गिदिर सान, जेराव जि दिनाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर' समाजखौ दिनैनिफ्राय 100 बोसोर आगोलावनो फ्राय 150 बोसोर सिगांनिफ्रायनो मोनसे गोदान लामा दिन्थिबोदों, जे जोङो मोनसे सोलोंथाइनि फारसे दावगानो हादों आरो समाजखौ जोङो फोसाबनानै लानो हादों। गाद्रा गुद्रा लोंला जाद्ला माने बेफोरबायदिनिफ्राय डिसिप्लिन फर्माव फैदों आरो धोरोम सिबिनाय बेलायावबो गोरलै राहाजों जाहाथे जग्य आहुथिनि गेजेरजों जोङो माने इसोरखौ माने सिबिनो हायो, बिनि राहाखौबो बिथाङा दिन्थिलांदों आरो बिथांनि बे मोनसे हारि हिसाबै जिथु खामानि मावनाय, बे खामानि मावनायनि थाखायनो दिनै बर' हारिया दिनैनि बे अबस्थायाव दिनै सौफैनो हादों। बिथाङा जुदि बे समाव हारिखौ हमथायामोनब्ला, बे समाव बायदिसिना जाहोननि थाखाय बर' हारिया माने सेरखाय बेरखाय जालांनो हमदोंमोन आरो जोंनि समाजखान्थि, धोरोमखान्थि बायदिसिना बिथिङावबो माने गुबुन बायह्रा जि धोरोमारि माने जायफोर फोसावदिंग्राफोर दं, बिथांमोननि इनफ्लुयेन्सआव माने गावनि समाजनि माने जेफोर खान्थि हारिमु बेफोरखौ नागारनानै कनभार्ट जालांनाय बे अबस्थायाव थांदोंमोन। सोलोंथाइनि फारसे रावहाबो आग्रह गैयामोन, जाबर जुबर थायोमोन। नाथाय गुरुदेबा बे समाव गासैखौबो फोजाखांनानै गासैखौबो लानानै आवगायदों आरो बिनि थाखाय बर' हारिया बिनि उनाव जों बयबो माने सांग्रांथि जानानै दिनै मुलुग बिखायाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङावबो माने मालायजों बाख्नायजानाय रोखोमै जों दिनै थांनानै थानो हादों।